खाथियावलाय मानसि दंना गैयाब्रा खाथियाव थांनानै नायथार र'। हाब मैथा एसे फोनायाबो माबा हाग्रासो जाजोबथारबाय माथो। बिसालाय न'खराव रावबो गैमारा नामाब्रा? ओइ बाबुराम बाबुराम बां सोरथो फैलायखोब्रा मैगं एसे मिखायनायफोरावलाय जारलालै बिसोरजों। है जाम्बालाय न'आव गैमारा नामाब्रा? खननै मानि बेल दामबाय आङो मा राव हरा। आइया बाबुरामालाय माबा ब्रेनाव दक्सि नांबाय नामाब्रा? सि बै थारायबारि गामियाव आं बेखौ लकडाउन नायनोसो लोगो लानो फैदोंमोन माथो गावनि बेराखौसो दुमथेजोबना लाबाय। सि आंलाय बोरै हाबनांगौ जाखोसै? सोर जाखो राजुसो नामाब्रा? नै नङा ने राजुसो माथो बियो मानो फैदों? बां आयु मा खालामनाय जादों बिलाय बोरायालाय? ओइ बोराय नोंहालाय मा जादों? नोंहालाय माखौ बाब्राबाय थादों ना मोदायफोरसो अरदों? नङालै बिंगि बै लामायाव माबा राजुआ जोंहानि लामायाव साइकेल बेल दामफैगासिनो बेखौसो नायहरगासिनो आं। मा लाइन मारिबाय थादों सोरजों? नङालै बिंगि हनै राजु फैदों जोंहानि लांगोनायाव साइकेल बेल दामगासिनो बेखौसो बुंदों आं बेंगि। मा थरखा दामफैदों? ए बैसागुनि मोसानो फैदो खोमा। र' बिदिब्ला आं गेटखौ खुलिनानै हैनि। र' बिंगि गेटखौ खेवथ'नाङा माबा कर'ना भाइरास फैदोंनो गेटखौ खेवनोब्लाबो एसे गोजानाव थाना खेव। ए कर'ना फैदों? इसिबां गोबावनि उनाव फैदों हामदोंसो। जागोनलै बेजों। ओइ बिंगि बै नोमाइनि फिसाज्ला कर'ना नङा नोंजोंबाथाय बिदिनोलै। र' थांगौ। हाब राजु फंबायसो माथो खौरांमोन बेरायफुंजा फुंजा? दहायनिफ्राय मा खालामबाय थानाय? दहायनिफ्राय एथ' बेल दामगासिनो आं नोंखौ। ओइ माबा मा होनो बै मैथाबारियावसो दंमोन आङो। नै बाबुराम बै थारायबारि गामियाव माबा लकडाउन जादोंनो बेखौसो नायनो होननानै नोंखौ लोगो लांफैदों आं। र' होमबालाय आं ओंखारना फैनि। आया बेलाय आंखौ माथो दरजाखौ खुलिना होबावसो बेलाय बाप्पा र' नायगौलै नोंखौबो बिबो रावबो गैयैयावनो आं बिनि बेराखौ सांखोजोबना लांगोनलै साला। अ बिंगि बहा थांलायखोब्रा? मा जालायखो फाग्ला बोराय? ओइ माबा बै थाराबारियाव थांना फैनि आं ओइ राजुआ लिंफैदों। ए आंलाय बै कर'नाखौसो फैदो सानदोंमोन। होद बिंगि नोंनाबाथाय बिदिनोलै। र' थांगासिनो। ओइ बिंगि जोंहानाव सोरबाफोर फैयोब्ला गेटखौ दा खेवथ' दै थांसै आं थाब फैफिनगोन। होद बाबुरामालाय मासि गोबावब्रा होद ओंखारनांलाय मा दा फैया बालाय लाङोलां बिदिनोबा। थौदो थांसै मा नायगौबाय थाखो? थौ नै लकडाउनखौबोलाय जों दिन नुयो मारसिंलै मा बुस्थुलै बियो? थौ नायनांगौ थौ। माथो बाबुराम फंबाय मोनसेलाय? बहा थांनो नागिरदों? आरो राजु नों बे समाव? नैलै आदा बै थारायबारि गामियाव लकडाउन जादोंनो बेखौसो नायनो जों सानदों फैदों। जाम्बाफोर लकडाउना कि माबा नायग्रा बुस्थु सानदों नामा नोंसोरलाय? लकडाउना दि मा बुस्थु नोंसो मिथिगौ? मोनथियालै आदा। नै फंबायमोन नोंसोर जाय लामाजों थांनो नागिरदों बे लामाथिं मिलिटारि पुलिसफोरा डिउटि खालामगासिनो दं। थांलाय फैलाय नोंसोरखौ लोगो मोनब्ला बिसोरो नोंसोरखौ बुग्लिगोनसो मिथिबाय फंबायमोन?
नैलै मास्टर आदा एकदबारे जों मिथिथारमोन बेखायसो जों सानदों फैफ्लांगारदों। नै फंबायमोन, लकडाउना मा बुस्थु नोंसोर मिथिगौ ना? नोंसोरथ' मिथिखाया, आं हमनो हाखादों। आरो नै नोंसोर मास्कबो गानाखै। लकडाउना, खोनासं आं नोंसोरखौ बुजायना होनि लकडाउना मा बुस्थु। आथिखालाव सारा बुहुमनाङैनो कर'ना भाइरास होननाय मोनसे बेरामा साग्लोबनानै दङ। बे बेरामनि आखुथायफोरानो जाबाय गगा मोननाय, गुजुनाय आरो हां लानायाव उसुबिदा जानाय। बेफोरनो बे बेरामनि आखुथायफोर। आरो बे बेरामजोंनो मुलुगनि गोबां सुबुंफोरा बे बेरामाव साग्लोबजोबनानै दङ। गोबाङानो जिउ गारबाय। दा नै बै बेरामा जोंनिसिम गोसारफैया, बैनि जाहोनावनो लकडाउनखौ खालामनाय जादों। बै बेरामखौ फाहामनो हानाय दासिम मुलुगाव मुलि ओंखाराखै बा भेक्सिन ओंखाराखै। बै बेरामखौ होबथानो हानाय मोनसेल' राहायानो जाबाय लकडाउन। आरो खोनासं, लकडाउनखौ मानो मानिनांगौ? जाहाथे बै बेरामा गुबुन सासेनिफ्राय गुबुन सासेनिसिम, गुबुन दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगानिसिम गोसारनो हायैनि कारनाव बै लकडाउन बुस्थुखौ मानिनांगौ। लकडाउन होननाय नेमखौ मानिनांगौ। आरो लोगोसे न'आव जिरायब्लाबो डिस्टेन्सआव थानांगौ, 1 मिटार गोजानाव जिरायनांगौ। आरो लोगोसे मास्क लानांगौ, आखाइफोरखौ मोजाङै साबोनजों सुनांगौ। बुजिबाय दा नोंसोरो? नंगौ मास्टर आदा, जों दासो बुजिबाय। औ फंबायमोन, जों जुदि मिथिनानैबो बुजिनानैबो गाव गावनो गोरोन्थि मावोब्ला जोंनि इयुन जोलैया बेखौनो भुगिनांगोन। आं दासो बुजिबायलै मास्टार आदा, नोंबो बिदिनो लकडाउना मा जिनिस आंबो मिथिथारामोन नालाय, बेखायनो लिंफ्लाबाय आं नोंखौ। थोद। होद, दाबो जेबो नंला। दे होमबालाय फंबायमोन, थांलायदिनि। ओइ र' मास्टर आदा, जोंबो थांफाखानोसै, नङाबा जोंबो बुजालायस्लागोन बियो। फै। होद, जाम्बानो बेनो राजुआ साला। आयै, ओंखाम दंना गैया? आं ओंखाम उखैसो दंमोन। रथ' आइ, मैया हरनि ओंखाम गोजां दङ, बेखौनो फुदुंना होनि, बेखौनो जा आइ। जागोन आयै। नै आइ, दायो अख्रां माहाजोननियाव माइरं एसे लाना फैनि। जागोन दे आयै। न'आव मानसि दङना गैया? औ मादै। दङ, मा खौरांमोन?
नै मादै जोङो थाराइबारि आनसलिक कमिटि एबसुनिफ्राय फैदों माने जोङो मादैमोननाव अनसुंथाइ होनो फैदों नै बेफोर मुवा बेसादखौ लाखिदो मादै। हामबाय फिसाफोर आं दा मा होननानै साबायखर बावनो जेबोआनो गैया जिरायनोबो आं दा मा खालामबावनो। नांलाया मादै बेफोरखौ जों जिरायनो फैयाखै नालाय बेनिफ्राय जोङो नैबेफोर मुवा बेसादखौ मादैनो होलांनो थाखाय जों लाबोनाय जादों बेनिफ्राय बेखौ दोनथुमनो थाखाय मादैया आइजें लानानै फैदों नैबेसिम ज' लांफैदो। नैबे जाबाय थाव, नैबे जाबाय संख्रि, नैबे जाबाय आलु, नैबे जाबाय साबोन, नैबे जाबाय बिस्कुट, नैबे जाबाय दालि, नैबे जाबाय माइरं। नै मादै जों दिनै नैबेफोर मुवा बेसाद बा अनसुंथाइफोरखौ होफैनायनि जाहोनानो जाहैबाय दासान्दि मुलुगनाङै कर'ना भाइरासआ जिहेतु साग्लोबदों बेनि थाखाय जोङो सारा बुहुमावनो लकडाउनखौ होनाय जादों लोगोसे जोंनि भारत हादरावबो लकडाउनखौ मानिनाय जादों आरो जोंनि गोबां खामानि मावना जाग्रा सुबुंफोरा खामानि मोनैलाय आलानि आथानि जादों बेनि थाखायनो जोङो जोंनि खामानि मावना जाग्रा सुबुंफोरा खामानि मोनैलाय नैबेफोर मुवा बेसादफोरखौ जोङो दख'रा एबसुनिफ्राय होफैनाय जादों थ' मादैमोननावबो जोङो होफैनाय जाबाय। नै मादै सरकारनिफ्राय दासान्दि माबाफोर मुवा बेसादफोर मोनदों नामा? दासान्दि आङो सरकारनि जेबोखौनो मोनथ'वाखै। नंगौ नामा मादै? सि बेथ' जोबोर अयनाय जादों जोंनि गोरिब गुन्द्रा न'खरफोरनि थाखाय। सरकारनि जा जिनिसखौ जोङो मोननांगौ बेखौथ' मोनखानांगौ जोंनि खामानि गैजायोबा गोरिब गुन्द्राफोरा सोरनाबाथ' खननै खनथाम जालायलांबाय दासिम सरकारा होगासिनो दङ नाथाय जों मादैमोनहा दासिमबो जुदि मोनाखैब्ला बेयो जोबोद दुखुनांथाव। माबा मोनसे राहा खालामना होदो फिसाफोर इयुनाव मानसि जागोन। दासान्दि आंनि अबस्थाया मोजां नङा। आंनि फिसाइ दुखुरामाबो गुजरातआवसो दंहैयोनो आरो बिबो रेल साइडनि फुटपाथआवसो दंहैयोनो। आं दा मा खालामनांगौ जाखो फिसाफोर? दे जाबाय दे मादै बिदि बांद्राय दुखु दा खालामसै सरकाराबो आथिखालाव गोबां कम्पानियाव थाहैनाय खामानि मावना जाग्रा बा मादैनि फिसाइखौ लाबोनो थाखाय नाजागासिनो दङ जोंबो लोगोसे सरकारजों लोगोसे दख'रा एबसुनिफ्राय सरकारखौ नारसिननाय जादों जे जोंबो थाबैनो जेसेबां हायो लाबोफिननो थाखाय जोंबो नाजादों मादैनि फिसाइखौ। बांद्राय जिंगासिनो नांलिया मादैया। दे फिसाफोर दे होमब्ला जों बिदिबा थांलायदोनोसै मादै खुलुमबाय। खुलुमबाय।